मदि फैनायानो सिआइटिसिम जाम जालायलायबाय गारिया। जोंबो थांनो नागिरदोंमोन, दा थांनाय जाना जाया मिथिया। गारिखौनो मोनना मोनला आसा गैया, फुरा जाम जाजोब्बाय। नागिरदोंमोन आं। स' नोंथांमोना नायनो हागोन, दिनै क'क्राझाराव नरेन्द्र मदि फैदोंमोन। दा गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा क'क्राझाराव फैदोंमोन आरो दा थांफिननो थाखाय ट्रेन नेगासिनो। दा बेखौ नायनो हागोन नोंथांमोना ने। मेंजोब्बाय जाला। साइडजों थाबायनानै मेंजोब्बाय।
जों दा फ्लाइअभाराव दङ मा मिटिंआथ' जोब्बायानो जोबनानैसो फैखादों जों मानसि नायनो होननानै बेसेबां मानसि जाखो माखो मेंजोबलायबाय थाबायनानै सफैबाय हस्टेलाव बिराद गोजान थाबायबोनांबाय दिनै जाला मेंजोब्बाय थांनानै उन्दुनोसै